खुलुमबाय स्टुडियोआव दं आं किलिखां ब्रह्म मोनसे गिदिर खौरां जिअ आरो एयारटेल रिचार्जनि बेसेना बांनायनि जाहोनाव गोबां सुबुंफ्रा बिएसएनएल सिमखौ बाहायदों जिअ आरो एयारटेलआ रिचार्जनि बेसेनखौ बांहोनायनि जाहोनाव खैफोदाव गोग्लैदों जिअ आरो एयारटेल सिम बाहायगिरि लाख लाख सुबुंफ्रा बे समाव जिअ आरो एयारटेल सिमखौ नागारना बिएसएनएल सिमखौ बाहायदों थारैनो जिअ आरो एयारटेल सिम बाहायगिरि लाख लाख सरासनस्रा सुबुंफ्रा रिचार्जनि बेसेना बांनायनि थाखाय खुदै सारदों जायनि थाखायनो लाख लाख सुबुंफ्रा जिअ आरो एयारटेल सिमखौ नागारना बिएसएनएल सिमखौ बाहायनायखौ नुनो मोनदों नंगौ बे समाव जिअ आरो एयारटेल कम्पानिया खैफोदाव गोग्लैदों नंगौ बिएसएनएल सिमआ गोबां अफार हगारदों बे समाव जिअ आरो एयारटेल सिमनि रिचार्जनि बेसेना बांदों नाथाय गुबुन फारसेथिं बिएसएनएल सिमआ गोबां अफार हगारदों बिएसएनएलनि मोन 15 रिचार्ज प्लानाव गोबां खम बिबांनि अफारफोर दं आरो बिएसएनएलनि मोनफ्रोमबो रिचार्ज प्लानाव कल एसएमएस आरो डाटाफोरनि गोबां अफार दं बेनि अनगायैबो रायजोआव बिएसएनएलनि सिबिथायखौ बांहोनो थाखाय बिएसएनएल टावारबो गायसनदों नंगौ बिएसएनएलनि टावारखौ आसामावबो लुनाया जागायजेनबाय मध्य प्रदेशआव 1000 निबो बांसिन बिएसएनएल टावारखौ गायसनखांबाय थारैनो बे अफारखौ बिएसएनएल सिम बाहायगिरिफोरनि थाखाय होदों